हेलो लोगोफोर, खुलुमबाय आंनि गोसो गोरबोजों बयखौबो। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। आङो दा सालबारि थांनो नागिरदों आरो पार्सेल लायनो थांनो नागिरदों आङो। फिलफिलिजोंसो आरो बे पार्सेल लायनायाबो। अखाबो एसे फिसा फिसा हादों, खुवाबो गदों, गोजांनायबो जादों आरो। ओमफ्राय थेवबाबो फैसाफोरालाय लायनो थांनोसै। नोंथांमोना नायलांबाय थादो, आं पार्सेल बानायो, नोंथांमोना आनबक्सिं खालामबा नुनो मोनगोन। दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायलांदों। आनबक्सिं खालामनोसै आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। नै खावसे, ओमफ्राय बेयो। दे बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। कैसे लाबोलाय? मोजां बेयो। बेयो मा बुस्थु बेखौ नायग्रोनोसै। आयौ लबर फैबाय। मोनसे लबर फैबाय। ओमफ्राय बेखौ नायनोसै। सना फैबाय, सना मोजाङै मोनदों। lihat pas itu lihat gue mana sih dari polis dan semuanya apa mana lagi sih belum ya dari polis dulu cukup ada di sini ini gue soal kalau kalau Ramadan apa sih tadi sana baik sudah جدا فرصة أنا لا أنا مثلا ما أخذنا يجي ما يصير بينهم تبي ما بسوي ما لا ini kayak apa ini sih aja malah tinggal deh phía dài vậy chẳng gì apa ini asik apa cái xoa của mình cho đi đâu chưa kan kami cerita kainan 손에 아버지 모장 다 아니고 malah kan sampai yang masih bawa lanjut baik dulu oleh mabus tuang kata kemudian lah आथिङा नैसो माने सिंथाराव थाग्रा खोमा देरबाय नायथारनांगोन जरायनायखौ सिंथारजों सोग्रो ओमफ्राय गोजौआव सोलांबाय थायो आंगिलाय आरो जानला मोनला मस्ला गोजौखौ सोदो
बुस्थु माखाया ओमफ्राय पार्सेल एसेल'थार जाबाय नि पार्सेलखौनो मोनबोजोबासैबा लाबोजोबाखैसो दे फैखानाय बुस्थुखौनो ओमफ्राय नै बेखौ जि मोजां मोनखादा एसेल' थांदों ओमफ्राय इखौ नोङो मोनसेल' खालामनो सानदों नामा द' ओरै दोनना नङाब्रा बारा फिसा फैयाखैना मोजाङानो फैदो बटम आइथिंफोरखौ खालामना दे हाबाखै इयो रोंमारगोन दे नोङो आंबो रोंगौमोन रोंनायालाय मावबाथाय सोरो ए आब'आ जालायावसो थायो दा जालायावसो होयो दख'नखौ पार्सेल गोदान लाबोदो र' आं होयो ओंखायनोथ' आं पार्सेल लाबोदोंमोन नोंनाव नाम्बार गैया ओहो खुलियाखैमोन बेखौनो लायनो थांदोंमोन जों सालबारियाव ओरैनो इथ' माबा ओहो सयखान जायांदो मुसलपुरनियाबो गंसे फैहांदो दायाव मुसलपुराव होयोमोननो जों जायगानिनोखा आरो मानसियालाय मोजांथार मोनबाय आं बुस्थुखौ नायनानैसो बायखादों नालाय इदे ओइ गोजौआव थायो इयो आथिङा मोजां मारदों मारायखय माथो खाराखय साखायालाय साखाया गिदिङाखै नोंखौ बख'ना खोमा नायदिंखा साखायानो गिदिङाखै नै साखाया बोरैबा जादों खोमा दे हमनानै लांग्रा बलटुब सलटुब मारिबाय जानांगौ र' आं बिदि लाग्रोनोसै नामा मोनसे फैयासै नामा आथिं थांसे फैयासै खोमा गैमा दा र' अनलाइननि बुस्थुआ माने आखायानो फारसे गैला गैयाथ' र' फनला दे थांनांगौमोन आरोहाय दा मा दोनगोन इयाव इखौ आं इखिनियाव दोनगोन ए दोनलाय दोनलाय दोनगोन आं गब्लंलायबावनाय स्टिंआबो ओमफ्राय लबर फिसा फिसाखौ बिदि दोनबाय आरो ओमफ्राय बे सना ओमफ्राय बेबो सना बे क्लिपफोरमोन ओमफ्राय लिपस्टिकआथ' सिगांनिनोमोन ओमफ्राय लबरखौ बेयाव खावसे दोनबाय ओमफ्राय बिबारखौ बेयाव दोनबाय ओमफ्राय नैयो माला ज्वेलारि बेखौ हाबानि थाखायसो बानायदों आरो अर्डार जाखानाय बेखिनियानो आरो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जानोसै लोगोफोर दिनै बेबायदि लाबोनो हानानै आरो एसे गोसोखौ एसे मोजां मोनदों आरो सोर सोरनो सना नांगौ लांफैदो एबारो पार्सेला ओमफ्राय एसे दंबावोमोन आरो ओमफ्राय बिसोर लाबोजोबाखै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनबावगोन लोगोफोर